guys प्रकाश नार्जारी YouTube चैनलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय आनबक्सिं खालामसोगारो एसे बुस्थुआ एसे मेहेंगा ना बेनि थाखायनो नायदो मेहेंगा माने मा बुस्थु Hi guys DJI RS2 Pro Combo बेखौ फाइनाली जों लाबबाय जोंहा फिल्म शुटिं खालामगासिनो दं प्रकाश नार्जारी एन्टारटेनमेन्टआवहाय स' जा फंबायमोनहा बेखौ जि अर्डार खालामनो थिनबाय थादोंमोन नांगौखाय फिल्म शुटिं खालामनाय मानायावहाय स' दायो जों खोब इन्टारेस्ट दिनै बेखौ बेखावना होनो थाखाय लाबो सिखा लाबो एकदमबारे बे सिखाजों बे जाबाय बेदर गोदाग्रा बे सिखाजों मालायफ्रा माथो रुवाफोरजोंनो होयो जोंहा बेखौ मोनबाय रुवाथ' गैया जोंनाव होनोसै दानाबा जानला माला हाफ्लंला जाबालायगोन नङा होमबा होनलायसै कमेडिबो होनांगोन ना एसे जारलासोलै मानसिफ्राबो मालाय कमेडि होयो नङा होमबा कमेडि होनायखौनो खम इन्टारेस्ट नाङो जोंबो कमेडि होनो हायोब्रा नङा होमबा खोथाया गोसो होबा मानो हाया गासिबो हाजोबो नायदो बरिया बेखौ माबा मोनसे खोबनोबो मबाइलनि लेमिनेसन होनोबो हाबावगोनसो दां बेखौ नुदो हायो होनाला मबाइलनि लेमिनेसन होना गैया होनाला दे नोङो एकदमबारे जुदि गैजोबा बेवहाय माल बेसादा होमबाथाय रिटार्नखा नङा होमबा जुदि मुवा बेसादा गैजोबा होमबाथाय सेस रिटार्नखा आरोना बेयाव खिन्थु मा लिरनाय दं नायदो एकदम DJI RS Pro Combo 3 axis बावसो आरोना DJI लै DJI खौ बिराद ब्रेन्डेड खोनायो माथो नङा होमबा गो माबायाबोथ' DJI दंना मा होनोमोनलाय ड्रनाबोथ' गेम माबा दंब्रा औ बेखौ बोखार नै जि मोजां दोनदों आरोना नाय बेखौ ओरै बोखारनो थाखाय जि बरिया दोनखादों नै सिखाया ओरै दोनसै बरिया दानाबा कबिन ओंखारसिन ना सना फिथर माइनावा नै लायथो हैद बेयाव दंबावो नामा मोनसे गैथ'ला वाव हैद नों बुंनाङाब्रा सिरि थाबाय था आं बुंगोन दा आं नायनि दोनथ'बाय बिल लिरनांगौनो खेबसे होमबासो मोजां मोनहोलायनो गोसोखौ नायदो खमावबो 1 crore थाखाय हाबगोन हाबा बेयाव 2000 crore हाबगोनब्रा है हाबगोनब्रा इसांल'सो 1 लाखा इसांल'सो जायो जायो मा बेगा मा मुलाम्फा बेयावनोथ' रोगाबाय थागोन आयौ बबेनि सोर होनोलै जोंलाय थोस बबेनि फैसा मोनोब्रा भिउवारफ्रा दा बेखौनो बोरैबा सानलायगोन दे औ मा चार्जार सुरजारसो नुजोबखोब्रा आंलाय मेनालाय बोरै नै सना फिथरा नायदो आयै दानाबा ओइ लगायनोनो रोङा आंहा मिथिबायना बोरै माजों मा खालामो एकदमबारे ओइ सुइस थुइस दंजोबथारो माथो नै बेजों कानेक्ट खालामगोन नै लायथो नै बेजों माबा मोनसे लगायगोन नै बेखौ दोनथ'बाय बेवहाय बे जाबाय अमा बेदरनि माबा बिबु नङा माबा मेजेम मिन्स बेखौ दोनथ'नो दे बेवहाय दोनथ'नि र' बेयावनो दोनथ'बो जायो बहा दोननो बहा मानो होनलायगोन दा मानसिफ्रा सना फिथर दा बेखौनो मिमेस खालामगोन दे मानसिफ्रा नै माथो चार्जार नङा माने बे पा गिदिंलाबायग्रा दंना बेफोरनिनो चेक बेफोरो नायदो आयु मोनबेसे दंलै नायदो मानि 1 2 3 4 5 आयु मोनबाखा बेयाव मोनबा 6था सियानो 6था दं 6 7 8 9 10 आयु बेयावबो आयु सिया बिराद बुरजा दंलै सि गोजा आजिखालि सि केबोलासो सोलिजोबखायोलै बिनि जेकआलाय बोरो बेयावबोथ' जेक थानांगोन ना आच्छा बिदिसो बियो बुस्थुआ नैबे सिंजोंसो दङ बुस्थुआ बिदिसो बख'यो बेखौ ना मा जाखो खमसे खमथ' एसे मोजाङै माबामोन ना नै बे जाबाय बिदि दोनग्रा आरोना प्राइसखौ खोन्थाया दै नोंथांमोना नेटआव नायबानो जाबाय बेनो जाबाय DJI Pro बेखौ नायदो नोंथांमोना नेटआव अब्ला नोंथांमोना प्राइसखौ मिथिगोन जुदि नायनो गोसो जाथारदोंबा दा प्राइस सोंबाय थानाङा बेसेबां लानाय आदा होननानै
बेसो मेना साखोग्राया मबाइल नायग्रा मबाइल नायग्रा दा बियो दोनग्रा मबाइलनिबो कानेक्ट खालामनो हायो माने बेवहाय बुस्थुआ माबा माबि सोजाबावगोन नामा आरो बेलाय नोंनियाव दंबावोसोदांलै माबा माबि बे लेखा थायोना लेखा गैयालै लेखा गैया अबाव दं लेखायालाय बोरै मिथिगोन जों ना गोदान गोदाना इउटुबावलाय बेसेबां नायनो ना दंदां नैलाय नै बेयाव बुस्थु दंथ' मा बुस्थु दं बेलाय मानिफ्राय खुलियो बेखौलाय नै ओमफ्राय माजों खुलियो बेखौलाय सिन दं खोमादां नै सिङाव सेन दङ फाग्लासो आयु आखाया थुद उल्था उल्था सोना दोनखायो माबोरै सोना दोनखो जेनेबा बेखौ नङा होमबाबोथ' माबोरै सोथावना आयु नटफ्रा नायदो नट मारिनो थाखाय मानो थाखाय जि फाग्ला उल्था उल्था सोखायोलै बिदिखौ उल्था सोयो सोरबा जों बोरैहाय सोगोन दे बेखौ नैबे जाबाय बेटारि नामा ओइ ड्रन फिसा मोनबाय खोनामाखो ड्रन बायदिनो नोंब्रा ड्रन बायदि नुथारलाय नायदो ड्रन फिसा मोनबाय नामा ड्रन फिसा बायदि मोनलायलायदों फाग्लासो औ आंबोथ' ड्रन मोनबाथ' आरो थोखाबाय सानखालायदों नै दानाबा बेखौ साइडआव दोनथ'नोसैलै बिराद गिलिर माथो दाबो माबा मोनसे बेसादसो हाबना दं नामा नैलाय मा जेबो जायो सिखुन ना पड़ेगा ओह माय गॉड माजों सुइस खालामनोब्रा हाब गोगोमानोथ' बाब बेखौ इयाव सोखानोसैलै ड्रननि बायदि गिदिंग्रा दंबावो बेखौनो गिलिर लेखाया बेयावनो दं बुस्थुआनो दं मा बुस्थु दं मोननायलाय होबाय मा बुस्थु बेलाय लाबलाय आयु जात जात बुस्थु दंखायोलै आं खिन्थु आं डाइरेक्ट बुंखायो अपेनलि बाथ्रा आरो दंबावो आं माथो गैया मोनबावाखैनो हा सेन दंबावो सिङाव थोद जारला जारला बोरैसो सोखायो आयु रायजो राजाफोर आं जेबो मिथिखाया दे बेफोरखौ बोरै बोरै लगायो बेखौ इउटुबावसो नायगोन आं जास्ट नोंथां मिथियाव देखायदोंसो आनबक्सिं खालामनानैसो होदों आङो बेनो जाबाय डिजे माने मा होनोबा प्र डिजे आरएस प्र कल्टाया बावलायलाङो अबे नैलाय बेनो माबाया बे मा होनोमोनलाय लेन्सनि माबाखौ जुम खालामग्राया बेनो डाइरेक्ट जुम खालामो आरोना नों आखाइ दांनाय गोनांथि गैया बेवहाय मा मुवा बेसाद दंबावोलै डेन्जार माथो मा बिलाइ मोनामैनोसै खोमा बुस्थु सेवै बुस्थु माने बे बुस्थुआ मा होनोमोनलाय मुसिनि थाखाय ना मायनि थाखाय बायदिसिना होयोना सेन मानावना थाबाय थानायनि थाखाय गैला ना स' रायजो राजाफोर सफैबाय फाइनेलि DJI Pro आरो बेखौ जोङो भिडिअ खालामनो थाखाय लाबोनाय जादों दा ओरै जालायगोनलाय आं मिथियामोन बेखौ भिडिअ बाहायनानै जालायगोन मेम्बार्सफ्रा डेन्जारसोलै एकदमबारे फाग्लाखा ओमफ्राय गावसोरखौबो बुंनो हाथार नङाबा गोसोब्लानो हाथारो मेमेस बानायनो जियानो जादोला सफैबाय बसआ जोंना ओमफ्राय बेजों जोङो गोसो बायदियै बिर होनो हागोन माने भिडिअ खेबनायखौसो होनदो दै एकदमबारे आरामसे बरिया एकदम थेंक इउ सो माच हा मा उल्था जालाबाय हा मायाव आं लानाया है उल्था जायाखैब्रा ओं येस उल्था जाबायमोन नै इदिसो लायोना नैलाय आरो बेवहाय माबा मोनसे लक दंबावोसोलै नै बे बुस्थुखौ खुलिनांगौलै मिथियाना बाग्रा नङा बेजों लगायो बुस्थु दङ नै बेजों माबा बुस्थु दङ एकदमबारे स' जों लगायग्रोनोसै बिनि उनावहाय बानायनोसै थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनो थाखाय बाय बाय दसेनि थाखाय गाइस फाइनेलि जाबाय बानायबाय गासिबो टिकटक एसे फिदिंना देखाय एसे आरामसे फाइनेलि जाबाय बेयावहाय आं देखायनि
बे जाबाय नैबे वाइफाइनि दै बे वाइफाइ बेसिसआव ओमफ्राय डाइरेक्टलि बेफोर गासिबो ओरैबायदि बरियाना एकदम नायबाथाय नायथावथाव नैयाव स्क्रिनावबो नुगोन आरोना जों दायो बे मबाइल लानो हागोन नोङो नैबेयावहाय ओमफ्राय बरिया र' देखायबावगोन स' नायदो चार्ज होबाय चार्जार नै जागासिनो दं नै माबायदि डिजाइननि दोनबाय जों नायदो एकदमबारे बरियानो बुस्थुआ मोजाङानो जागोन बायदि मोनदों आं दा नायबासो मिथिगोन र' नायनि केमेरायानो पबिनखौ जा मोजां मोनस्राबबायना ओरैबायदि थांबानो थांफायो फैफाबानो फैफाबोयो आया केमेरा डेन्जार माथो गोसोथोहाबाय नामा केमेरा नोंखौ पबिन स' फाइनेलि जोब्बाय रायजो राजाफोर जोङो केमेराखौ सेटआप खालामबाय बे केमेराया फेसखौ फकास खालामो आरोना ओमफ्राय जों ट्रेक जायो ओमफ्राय दा बेयावनो दा पबिनखौ ट्रेक खालामदो दे पबिन देखायना होबाव खेबसेबाव थाब्रा मोजाङै